जिहेतु फुंबिलि समाव जोंहा माराथन खारनाया जोबनानै थांबाय दायो थामथि हाबाफारि ना नैथि हाबाफारि आच्छा नैबे हानजा सुरनायाव मा बुंनो सानदों नोंथाङा? गिबियावनो जोङो दिमाकुसि बाकि हिसाबै थामथि दिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथायनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दा जोंहा नैथि हाबाफारि हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि दङ। बिनि गुबै थांखि आरो नोजोरा जाबाय जोङो नैबे दिमाकुसि टाउनाव थाबायगोन आरो बिनि गेजेरजों जोङो बर' हारिनि आबाद मावनाय खान्थि, धोरोम सिबिनाय खान्थि आरो हारिमु सिबिनाय खान्थि, हाबा आसार खान्थिखौ जोङो हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारियाव सोसनजोबनाय जायो आरो बिनिफ्राय जाय गामिया साबसिन दिन्थिफुंनो हागोन बे गामिनि जोङो बान्था बावहरनाय जायो। आरो साबेसे गामिया बाहागो लाफैदों? मोनबेसे गामिया? दासिम मोनबा गामिया जोंनि गेजेराव सफैबाय, आरोबाव फैबावगोन। जोङो मोनबा गामिखौ लानानै जोङो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ जागायग्रोगोन। बिनि उनाव बिथांमोना जायफोरा सफैगोन उनजों लामा जरायगोन। खमैबो 400सा जोंनि गामियारि सुबुंफोरा फैदों नैबे हानजा सुरनाय हाबाफारियाव आरो गावबा गावनि हारिनि खसाब गाननानै फैदों। रावबो बेयाव लंपेन्ट गाननाय नुनाय नङा एक्सेप्ट मिडिया पार्सन बा गुबुननिफ्राय फैनाय नोंथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दायो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुगोन रेलिया मा माखौ लानानै रेलि खालामनाय जागोन। स्पेसियेलि जोंहा बर'नि जिथु हारिमु होनना बुङोबा नोंथांमोना बयबो मिथिखायो। बेयाव जोङो गोबां दख'नानिफ्राय लानानै खाम जथा सिफुं जथानिफ्राय लानानै बेखौ बेयाव दिन्थिफुंनाय जागोन नायनानै लानाय। मोनलाय औ दिमाकुसि टाउन। आच्छा नै बिथिंनिया जाबाय दिमाकुसि टाउन। दे बरिया। हानजा सुरनायाव बाहागो लानायनि थाखाय साबायखर बावहरबाय बयनिसिमबो। कनफिउज जादों दराया सोर सासेया? आच्छा नै दराया। आच्छा नै दराया ओरैसो थानांगोन। दराया ओइथिंसो थानांगोन। दराया आसल मथे ओरैसो थांनांगोन। हिनजावसा ओरै थांनांगोन दायो। फैनाया ओरै बा जाहैबाय दायो नै दासो जाबाय बरिया एक्सपिरियेन्स लाखाबाय। गथ'बो लादों। मा मुं बाबु? मायु। मा मुं? दे स्टुडेन्ट फरायसाफोर गासैबो मोनसे गोथां महर मोनफिनगोनखौ आं मिजिंथियो। दा बेखिनि बाथ्राजोंनो नोंथांमोननि नैबे थामथि दिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय फालिथायनि जि दिनैनि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आं बेखेवना होनो थाखाय आखायाव लादों। जोबथारनायाव बे खनसेबाव बाहागो लानाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरदों। रंजालि बैसागु बोथोरनि सेकेन्ड टाइम नो माले जियावनो Mita ma dorang se mita se duku mato. Ha? मा दोङो बेयावलाय स्पेसियेल मानि माइब्रा बाबा पुरा पियर खाने नाय खिन्थु लोंनोसो लुगैबाय दे बरिया
मा माइ माइसालि माइसालि ना माइनाव लायखांनानै आगननि 3 तारिख 4 तारिखआव जों माइनाव लायो बेनिफ्राय माइखौ हाना लायो गोदान जानो थाखाय ঠিক আছে দে বঢ়িয়া সাবাইকৰ जोंनि बर'नि हारिमुवा बेसे समायना नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा नै जिहेतु नैबे इउटि रड बे इउटि रडआव डिमाकुसि जिहेतु मार्केटनिफ्राय जोङो 1 किल'मिटार बेखौ जोङो रेलि खालामनो आखायाव लानाय जादों दायो रेलिया सोलिगासिनो दङ बाबु हा क्लास 7 बबेयाव फरायो स्कुला डन बस्क' नोंसोरलाय बाबु बेसेबां क्लास बेसेबां थाखो क्लास 2 स्कुला नोंना स्कुला नोंनि स्कुलनि मुङा मा मुं बरिया रायजोफ्रा थेमालि खस्थ' खालामनाङाखै ट्रेक्टराव ओरैबादि खस्थ' खालामनानै बेयाव दिखांदों ना जोंनि बर'नि हारिमुखौ बेवहाय दिन्थिजोबनाय जादों आरोना ट्रेक्टराव थिखांनानैबाबो बे हारिमुनि जितु बर'फ्रा बाहायनायफोरखौ बेयाव दिन्थिगासिनो दङ नै नायनानै ला दे एसे गाज्रि खालामना होबाय अखा हाना होबाय नै थेवबो रेलिखौ थाद'नाय गैयै खालामगासिनो दङ नै दा अखा हाना होबाय थेवबो जोंनि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय रावबो थाद'आखै थास'याखै अखा हानायावबाबो बिथांमोना बादायदों अखाया जोबोर गोसायानो हादों नै लोगोफोर देन्जार गोसा सिजोबबाय गासिबो फुरा नै देन्जार गोसा हादों नै